खुलुमबाय जों सापागुरि बाजार कमिटि आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशना मिथिनानै मोनदों दि जनजाति सुरक्षा मंचनि सासे सोद्रोमा बिनि मुङा जादों दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा सापागुरियाव फैनानै दिनै प्रेस मिट लाफैदों सोरबा मिलन ज्योति महिला समितिनि जानानै आरो दाबि खालामदों बे महिला समितिनो बिसिनि दाबिनाय बादियै हाखौ होथारनांगौ होननानै जेराव बिथाङा महिलाफ्रा गावसोर दाबिनाय हायाव सासे बांगाल नखरखौ इलिगेलि बाहाय लुनानै थानो होदों जेराव समाज बेरेखा हाबा ड्राग्स बायदि बायदि बिजनेस जायो जनजाति सुरक्षा मंचा बेखौ नुनानैबो मानो सिरि थाखो जानला मोनला फैनानै प्रेस मिट होयोब्लानो जाया कमसे कम लकेल बुद्धिजीबी बा लकेल अर्गेनाइजेशनफोरजों कनसाल्ट खालामनांगौमोन हानि पजिशना मा होननानै बिथाङा समाजाव बिशृंखलासो खालामलांबाय जोंनि एरियानि सोमोन्दै बिथाङा मा नलेज दं बे जोंनिफ्राय सोंलु थाबाय चिरां जिल्ला क्रिकेट एसोसिएशन आरो बाजार कमिटिनि उद्देश्यआ जादों पाब्लिकनि स्वार्थनि थाखायसो व्यक्ति स्वार्थनि नङा बेवहाय रायजो राजाफोरनि मदद दं महिला कमिटिया जादों व्यक्ति स्वार्थसो सेल्फिशसो बिसोरनि उद्देश्यआ बाहाय जुदि जोङो क्रिकेट एसोसिएशन बाजार खालामोब्ला बेसेबां जोंनि एरिया डेभेलप जागोन बेखौ नायनानैसो जोङो रायजोफोरनि मददै बे क्रिकेट एसोसिएशनखौ लुनो नाजादों आरो बाजारखौबो लुफुंनो नाजादों बेवहाय बयनिबो मदद दं बाहाय फैनानै सोरबा महिलाफ्रा जोंनि मोनखानाय हाफोरखौ जोंनि दखल थाखानाय हाफोरखौ जुदि दखल खालामोब्ला जों बेखौ सैज्य खालामनो हानाय नङा जोंनि मोननैबो कमिटिया अलरेडि जोंहा लेन्ड पजिशन सार्टिफिकेट दंखायो 2019 आवनो मोनखादों आरो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशनाबो लेन्ड अलटमेन्ट अर्डार मोनखानानै दङ थांनाय 16 सेप्टेम्बर 2014 आवनो आरो लेन्ड पजिशन दङ जोंहा गांनैबो दिन्थि बाजारनि आरो माबानि महिलाफोरनि हा एलटमेन्टआबो फेक्सो SDLC-नियाव पास जानाय नङा लामानिफ्राय जानानै फैनायसो जायखौ जोङो सार्केल अफिसनिफ्राय मिथिनो मोनदों बेनिखायनो जोङो दावराव देख्रेबखौ गोख्रों रावजों सोंखारियो बिथाङा समाजाव गुबुंले खालामफैनो नाङा आरो बिथाङा 24 घन्टानि गेजेरावनो गावनि बिबुंथिखौ बोखारनानै लानांगौ क्षमा बिनांगौ होननानै जोंनि कमिटिनिफ्राय जों गोख्रोङै दाबि खालामो अन्यथा नङाब्ला जोङो आयेननि राहा लानांगोन होननानै जोङो थिरांथा खालामबाय आयेननि राहा लागोन होननानै थिरांथा खालामबाय एसेनोसै गोजोन्थों जिहेतु नोंथांमोननि हाखौ इलिगेलै दखल खालामनायजों बोसोर होदों बिथांमोना दा बिथांमोनानि बुंनाय बाथ्रा सैथोना नोंथांमोननि बुंनाय बाथ्रा सैथो गमामायै बिथांमोननि नामै हाया एलटमेन्ट दंना गैया बिथांमोननि नामैथ' बिथांमोना दिन्थिनो हाया आं दहायनो बुंखालांबाय बिथांमोननि जिहेतु दहाय मिडियाफोरनो दिन्थिनो हायाखै गावसोरनि कपिखौनो देखायनो हायाखै आरो दावराव देख्रेबा जिखौ लानानै आखायाव लानानै दिन्थिनो नाजादोंमोन बेबो फेक्सो जि जिनिसखौ जोङो मण्डलनिफ्राय सार्केल अफिसनिफ्राय मोन्थिनो मोन्दों SDLC-निफ्राय पास नङा बे लामा ससेनिफ्राय जानानै फैनायसो होननानै जों मोन्थिनानै मोन्दों ओंखायनो बे बबे समनिफ्राय दखल खालामनाय जोङो 1989 निफ्रायनो दखल खालामदों खिन्थु लेन्ड पजिशनखौ 2019 आव मोनदों मोननैबो कमिटिया स्पर्ट्स स्टेडियाम आरो बाजार कमिटिया बेनिफ्राय थाङै नै दाख्लैसो जोङो माबाया क्रिकेट स्टेडियामा मोननो थांदों 20 बिघा एलटमेन्ट दा जोङो दहायसो दिन्थिखाबाय एलटमेन्ट अर्डारखौ 2024 आव मोनदों दाख्लै सेप्टेम्बरनि 16 सेप्टेम्बर 2024 जोंनियानो 100% माबा आरो बियो एकदम BTC-निफ्राय अर्डार मोनखाथारनाय बिथांमोना फोरमान जुदि होनो हायाबा मानि थाखाय गावसिनि हा होननानै बुंनानै लादों बे दालाल दङ बिसोरजों दालाल दङ किसुमान दालाल दङ माने हौवा मानसिफोरानो दालाल दङ होननानै जों मोन्थिनो मोन्दों हिनजावफ्राथ' एसेबां साहस जाया बेफोरबायदि माबा खालामनो हौवाफोर दं दालाल 8 बिघा बिसोर दखल खालामदों गावसोरनि होननानै बे 8 बिघायावबो 4 बिघाया दालालफ्रा लागोन 4 बिघा बिसोर लागोन हिनजावफ्रा आरो बे 4 बिघायावबो बै दालालफोरनो होनाय 4 बिघायाव नैबे महिलानिबो किसुमान गाज्रि गोसोनि मानसिफ्रा बैयावबो जरित थाफाबावगोन आरोखि दालालजों गासै बेसेबां बिघा हा दं बाहाय दङ 28 बिघा गासै 28 बिघा दं
स्पर्ट्सनि स्टेडियाम नामा 18 बिघा आरो जोंनि नामाव 10 बिघा दा बिसोरो 8 बिघा माने दखल खालामनानै दङ बेखौ दखल खालामनो जोंनो नांथारगौ होननानै बुंदों जेराव बिसोरो इलिगेलि सासे मुस्लिम मानसिखौ फज'नानै दोनदों मोनसे फरियाल दोनथारबाय बाहाय जेराव गाज्रि आखुनि गाज्रि माबा बेरेखा माबा जायो बाहाय मा होनो खोनानो मोनदों जोङो ड्राग्स बिजनेस जायो बाव हिनजावफोर लाबोनानै माबा मोनसे गाज्रि इलिसिट रिलेसन मोनसे माबा खालामो बिसोरो जि जिनिसखौ जोंनि बर' समाजा बा जोंनि एरियानि समाजानो हारसा जा बर' जा बेखौ जोङो मालाबाबो लुबैया ओंखायनो जों बेखौ उच्चेद खालामनायखौ जोङो दाबि खालामगोन बावैनो जोङो पुलिस प्रसासननो मोनसे मेम'रेन्डाम होनानै जाहाथे पुलिसा जोंखौ मदद खालामो आरो जोङो रायजो राजा बयबो ओंखारनानै बेखौ उच्चेद खालामथारगोन एसेनोसै गोजोन्थों हानि स्टेटासा मामोन दं सिगाङाव हानि स्टेटासा बिजिआर आरो बिनि दाग नाम्बारा 256 दाग नामा दा नोंथांमोना मा हिसाबै गनायथि मोनो बेखौ जोङोथ' एलटमेन्ट मोनबाय माने बेखौ डिग्रेजिं खालामबाय बिजिआरनिफ्राय डिग्रेजिं खालामनानै एलटमेन्ट होबाय सरकारा ड्राग्स बेबसा बिजनेस सोलियो बेसेबां गोबावनिफ्राय बे ड्राग्स बे गोबावसै जै दिननिफ्राय बिसोरखौ दोनदों जे दिननिफ्राय बिसोर अकुपाय खालामदों बे हाखौ हायाथ' बिसोर 2005निफ्राय अकुपाय 22 ना माबानिफ्राय अकुपाय खालामदों होनदों फोरमान हिसाबै नोंथांमोना माबाफोर फोरमान हिसाबै जोङो थांलाय फैलायखौ नुबाय थायो बाव मा मोनसे गाज्रि हाबा जायाबा बांगाल सेंग्राफ्रा बाइकजों आप डाउन बोरैथो खालामबाय थानो बेवहाय बेजोंनो जोंनो दाउट आरो 100% बे जागोन सियर